जाखो बेयाव जमानो? नाथाय दिनै नोंथांमोना आंनाव सोंहरबाय थानायनि मोनसे फिननाय होनो सानदों आङो। आरो बेनो जाहैबाय माखासे भइसफोरखौ सोर होयो होननानै ना, बेखायनो दिनै खिन्थानोसै आं। बेयाव नुनाय जेसेबांखिनि केरेक्टारखौ नुदोंना नोंथांमोना, बे गासैखौबो आंनो होयो आरोना हारसिंनो। टुनटुलियानो जुरि, टुनटुलियानो इलिसा, टुनटुलियानो माया, टुनटुलियानो आबै-आबौ, टुनटुलियानो साइक्लं आरो टुनटुलियानो बिखुनजो, सोरनिबा माने फिसाजो, सोरनिबा बिदा। आरो टुनटुलिनि बिमानि भइसआबो गावनो होयो आरो फिसाजोआथ' आंनो। आरो आंथ' उफाय गैया, बिलनसो जाहैबाय। आरो नोंथांमोनानो साननानै नायदो, एसेबां बुरजा भइस होनांगौ लोगोफोर। उफाय गैयाना, थेवबो एखनबा माथासो गरम जालायलायनो नागिरो आरो बेखौ गासिबो माने सानसेयैनो बानायजोबखायोबो आङो। आरो दैलि लाबोनायबो जायो नालाय, बेखायनो। गाज्रि मोना दे लोगोफोर, माने सोंनाय हिसाबै आंबो बुंनाय जाबाय आरोना। माने खायसे आगैमोन, आब'मोन, आदामोन सोरबा लुगैयो नालाय। आरोथ' हाथरखियाबो आंनो। माबायदि मोनखो लोगोफोर, टुनटुलियानो गासिबो? नाथाय सैथोखौनो बुंदों आं लोगोफोर, एखनबा समाव बेखायनो जोबोद प्रब्लेम जायो आरोना। आरो नोंथांमोननि अननाय मोनबाय थायोब्ला बेबायदिनो नाजालांबाय थागोन आं लोगोफोर। दे अब्ला भिडिअ लोगो मोनसिगोन, बयनिसिमबो लाभ इउ। हे आयंमोन, आदैमोन, एसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा माबा फोरमायहरलायबानो जाबाय आरोना। जोंहाथ' भिडिअ थाबायना। मा बुंखो? बेफोर गासिबो आंनि हिनजावखौसो खालामनो नागिरदोंमोन। होमबा मा बेफोरखौ नों गावनो खालामनानै लादोंमोन? एसेबां थार्द क्लासाव नालै नोंनि साननाय गोसो मेलेमफोरा। नङा, दासिमबो सोलायनो रोङाखै होमबा बियो। गोसोब्लाथ' बे हाथरखि बिहामजोखौ मेगन थाइसेबो सैथाराहां। बाराखौबाथ' मेराबो गैयाबा। मानसिखौनो बुथारखोमानानै बबेबा बारि खनायावसो फबना दोनमारगौमोनलां। गासैबो साजायना दोननाय फानफोरनिफ्रायनो बासायबाय थायो माब्रै? नंनायनि नङिनि फिसालाखौथ' फाग्ला खालामखाबाय। आरो दा नै माबा मोनसे बेखौ सानबा आंहासो उल्था जायो। होमबा बे गावनि थाखायसो बेबायदि जानांदों। हामदों इसालायै। मालायखौ खालामनो सानग्रा नोंनो बिदि जानांदों आयै। हामदों, बिराद हामदों। आरो बार' मालाबा नागिरफिननांसिगोन, दा बे माला हामग्रोगोन। सान्सखौनो माब्रै मोनबावगोन आं? चान्स मोनबावनो नोङो? मोनलाथ' आयै। दाथ' सान्सखौ बहाथो मोनबावनो? मेराबा? आयु, आंनि बाथ्राखौ खोनाखोना माखो? ना दासो फैदोंना दहायनिफ्रायनो दङ? जाम्बिसियानो जाबाय नामा नोङो? मानो बेबायदि रायलायनांगौ? दाबो खोनाजोबखो? ना खोनायाखै जेबो आंनि फिसालाया? आं मा बुंबावनो दाना? मा होनदोंमोनलाय आयै नोङो? मा बुंदों? आबा, सानायफ्रानो सैज' हायै जाथारबायहाय। आबा माला हामबावगोन होनदों आङो। आइदै, आइथिं आखाइफ्रानो साजोबनायानो गैला। जानजि सिनस्रि गासैबो आबा हारा हुरानो। आबा मा खालामबावनो आङो? मुलिफ्राबो खामानिखौनो होलाहाय। मा खालामनांगौ आयै? आं मिथिगौ ना। आइदै, आबा, ओमफ्राय नों दासो फैनाय आबा? हो? आथिं आखाइफ्रा बायदों न' आयै। बिराद साजोबथारबाय आथिं आखाइफ्रा। जोबोद माने खस्थ' मोनथारबाय नोङो। जेबो खोनायाखैगोनलै, नङाबाथ' रागा जोंदावसिगौमोन माथो। आथिङानो बायनाया हामनाय नंला खोमाहाय आबा। आयै, आथिङा बिराद साथारबाय ने? आबा मा खालामबावनो देनायसै बुंनाय। नै आयै, आंनो दंथारो, नों माखौथो सिन्था खालामदों दे। आबा नोंबायदि अनसुला फिसाला थाबालाय आंहा मानोथो दुखु जानो आबा? सानाय सुनायखौ लानानैबाबो, अब्लाबो आङो सहायनानैबाबो थानो हागोन आबा। नोंनो आंखौ एसे अनोबालाय। नों गोरोन्थि खालामब्लाबो अननायानोथ' आंखौ लाखियोमोन आयै। जे गावनि बिमा होननानै एसेबां अनो आङो। नाथाय नों आरो जेबोखौनो बुजिमोना दासिमबो। बिदिबा मेहेरा जेबो मोनथिमाराखै दे, खोनामाराखै। आयै, ओमफ्राय एसे आथिंखौ नाना होनो आङो। जागोन दे आबा। दे, एसे एनैखौलाय खस्थ' मोनखाबाय जेला, माने नोंनि आथिं आखाइनि सानाय सुनायफ्रालाय। आरो एसे सैज' खालामबावदो आयै। आयै, फुजा हालागैथ' थिगैनो जासिगोन ना आथिंफ्राबो। बेरायनांगौना आयै, नङा होमबा? नोंहामजो, आं, नों। आबा, आथिंफ्रालाय थिग जाबालाय थांगोन आरो। दे आयै, जायखिया आं आथिंखौ मोजां नाना होनसै दे।
ओमफ्रायथ' नोंहाबजाबो बहा थांखोथाय नुनांगौमोन बेबो माखौ आबा थोंसेल' मानो आथिङा जेबो दोनखायो आंनि आबाया आंखौ जाबोथ' बायनांगोन ना इहो आयौ आबा मा खालामगोन आं बेखौ आंनि आथिंखौ वाव what a nice drama ना आयै आथिङा थोंनैबो बायजोबसिगोन नामा दा आबा मा खालामखो नोङो बेफोरथ' मा आयै हो आबा नों मा फाग्ला जाखो नामा गावनि बिमाखौनो दा नों गावनि बिमाखौ बांसिन खस्थ' होनो सानदों दा खस्थ' नायनो सानदों आबा आरे बेल'खौनो खस्थ'खौ खस्थ' बुंबाय नों आयै बिराद खस्थ' मोनबायसै नङासै नाथाय बे खस्थ'खौ सोरनो होनो सानदोंमोनलै नोङो मा बुंलाबायदों आबा नोङो मालायनि थाखाय हाखर जावबालाय गावनो गोग्लैफिनखागोन ना ओमफ्रायथ' मोजांसो जाबायना आयै मोजांसो जाबायथ' बिराद मोजां जादोंना नाथाय नों मा बुंनो सानदों आबा जाय थावजों नों गोग्लैदों बेखौ नों हाथरखिनि थाखायसो दोनाखैमोन आफा इसोर नंखाय दाय होबाय नों आबा आंखौ नंखाय बेंगा सानदों फाब बियो आयै फाब नोंनि फाबनि दैहुआनो बुंफबजोब्बाय नालाय बेखायनो दा साजानिफ्राय साजा मोनगासिनो नों खस्थ'निफ्राय खस्थ' आबा आयदा आंखौ मानो नाग्लायखो आबा सना सिखारनो हालायखौनो नोंनि आइसो आङो नोंनि फाबनि साजाखौथ' नों गावनो मोनखाबाय दा आंथ' आरो मा खालामबावनो आयै आयदै आबा सोरबा दं नामा खाथियाव बिहामजो हाथरखि बेनिफ्राय थांमारबासो जासिगोन नों रायलाया मेहेर दे आंनो रायलायग्रोबाय बेसेथो बेबायदि बबा बबि बायदि थानो दे आरो बेहायथ' आंनि बायदिबा फुरा खान्दारानो आंजों रायलायनो बायो जायहा जाजादों बेहासो मोनथियो होननायबो दङना आरो बाथ्राया सिगांनि बायदि नंला दा आंहाबोथ' गोबां बिबान दङ जेला आंबोथ' बे न'निनो बिहामजो जेराव गोसो जाब्लानो थांनो गोसो जाब्लानो फैनो बेबायदिबो हाया आङो आंहाबो मोनसे दायित्व बिबान दङ बिसोर मानियाबालाय मा जादों दे आंथ' मानियोना आं जाखिनि बुंनांगौ बेखौबोथ' आं बुंबायानो मेहेर दा नोंनि सायावसै नों मा सानो मोजांबाबो गाज्रिबाबो आयै औ बेबायदि नोंखौ गालांनो गोसो गैयामोन नाथाय आरो जुदि आंखौबो सुखुथाराबा आंहाबो जेबो राहा थानाय नङा आरो आं दाबो नायायै एसेबांबो सेलफिस नङा नोंखौ बेबायदि हालोदाव आं जोथोन लाबावदों नोंसोरनि गोसोआसो बायदिसिना सानो खोमा आंखौ नाथाय आंनि गोसोआ बेबायदि नङा गुबुननि बायदि थेवबो एखनबा समाव माखासे खोथाखौबो बुङा सानबाबो बुंनांगौबो जायो खालामा सानबाबो खालामनांगौबो जायो बुजिनो गोरोंद्राय बा बुजिरोङि बा जाम्बिद्रायनिबो खोथा फैया मानो होनबा आंहासो जाजादों आंसो मिथिगौ आरो जुदि मेहेर दाबो नों जुदि आंखौ नायनो बाथारोबा ना खाथियाव थायोब्लाथ' बेसेनखौ मिथिखायानो जेब्ला गोजानाव थाङोना अब्लासो बुजि मोनो नुनाय सिमांफ्रानो माथो लासै लासै फेलेंसो जानो हमलांबाय मानसिनि गोसोआबो सोलायनो बबेबा समाव गोबाव नाङानो मा नोंबो सोलायनो सानबाय नामा आरो जोंनि लाखानाय रादायफोरखौबो नों बेबायदि गेजेर ससेयाव आस'खान्दा खालामनो मोना नंमारगौलै हाजारखि नों जेसेखि अना मानो सोरखौबा थार गोसोयै अनब्लाबो माबा उल्थासो बुजि मोनजायो बोरैबाबाथ' जाम्बिसो जाबावो नामा नाथाय आंबो मालाय मा खालामनो दे आंनि गोसोआनो गुबुनफोरबायदि नङाथ' जे दसेनो सोलायबाय दसेनो एसे अन्थाइ बिखाबो जानो हाया आङो बयखौबो समानै अननायाबो माबा गोरोन्थि जायो नामा बोरैबा सानो थाङो नाथाय माखासे बिबानाबो लाखियो जिउआनो माबायदि उफाय गैयैसो जालांबाय बोरैबा जुदि बबेबा गोजानाव फैफिननो हायि जायगायाव थांब्लासो आंनि अननायखौ बुजि मोनगोन ना माथो फार्स्ट टु लास्ट आंनि गासैबो आंनि मोजां मोननाय नोंल'सोमोन मेहेर दिनै माबा नोंबो आंजों एरा एरा जासै जुदि बिहामजोआबा हाथायाव थांनाया माला सफैबावगोन दहाय मिथिबालाय आं माबा हरफागौमोनहाय आंथ' आबै हाथरखिनोबो गोबाव जाथारबाय फनबो रायलायनो मोनासै दायो आबौ मेहेरनो नङाबा हाथरखिनोनो फन हरनो थिनसां माबा जुरि बिहामजानो हरथोंसै बाराबा गथ'फ्राबा हजोंहाय माब्रै दंहैयो मायो एसे सिन्थाबो जालायलाङो आंहा
नों रागा जोंगोन बोराबगोन आं जेबो मोनथिला आरो आबै मा सानाबाय थाखोब्रा हारसिं जिरायनानै आयु आबौ सनाहा दिनैलाय मानि खुसि नुथारदोंहाय नोंखौ हजों थुनथुलिमोननिफ्राय फैनानैनो खुसि खुसि नुथारदोंहाय आबौ नोंखौ इस नंगौ नामा आबै नंगौथ' र' आबौ गोसोआ एसेथ' खुसि मोनदोंलै आबै माने एसे गोसोखौनो स्रां मोनदोंना हाब नंगौ नामा आबौ औ ओमफ्रायथ' न'नि बारियाव एसे खामानि मावना फैबाय आं आरो एसे दंबावलै गाबोन माबानोसै दे आबौ सम सम न'आव थानायाव मावस्रांबानो जाबाय हा नोंसोर नायाबालाय सोरथो नायबावनो आबौ औ आं दंखायोना आबै माथो आरोलाय ओमफ्राय र' दे दुगैग्रोनां एसे थुनथुलियाबो हमखासिगोनलै माने आं लिरनायखौबो फरायखाबाय नालाय एबारथ' बुंनानैबो प्रप'ज खालामगोन आं र' बिराद खुसिलै आङो मानोबा गोसोखौनो मोजां मोनथारदों बिनिफ्रायबो अकेयानो जाखागोन बे नङाबाथ' माबा मोनसेथ' बुंगौमोन फरायलायनानैनो बाबरे बाब बोथोराबो जि माबायदिखा ओमफ्रायथ' आङो नाबो बोनै नांगौमोन गाबोन थांसै दे माजों मानैसो बाथोन जानो मोनो खोमा ना आयु ओमफ्राय सानसोराङा माबायदि जाम्बा बायदि मिनिलांखो रंजालांखो दे मालायबा मानो लायदा गावनि लेटारखौ फरायदों होननायाबो मा जाखो ना माबासो लिरदों बेलाय आंथ' नायाखैबो बाद दे ओमफ्रायथ' माबा रेडिसो खालामलायना फैबावगोन नै एबाराव फैथोंलै गावनि सिगाङावसो फरायबावगोन आं फरायबाबो लेटारखौ र' बाबरे ओमफ्राय फुजायाथ' फैथारगौलै ओरैजाय फुजा ओमफ्राय थुनथुलिनि बिजनेसा सुरु आयु आंनि माखासे लोगोफोराथ' जि बुंखासिगोन फुजानि आंहा बेखौ लाबाय फुजानि आंहा बिदि लाबाय स्टेटासबो दोनलायलायसिगोन आरोना आंनि आइया आंनो दख'ना लाबाय माबा आंहा देलायग्राबो बायबाय माबा माबि गोदान गोदान सेन्देल जुथानो माबा गस्लानो दख'ना ओमफ्राय खायसेफोराथ' आंखौ मेगन साथों होननानैसो बुंहरबावलायगोन लोगोबाबो जि खाननाय आरो नोंस्रा बायनो हादों रंजाबानो जाबाय आंनोबा मानो दिन्थिहरबाय थायो ओमफ्रायथ' आंहाथ' बायनोबो हाखाया नालाय बे गोजामजोंनो उफाय गैया बेरायबाबो आरोथ' मोनसेया बेबो जे फुजा नायनो थाखायनो गोदानल' गानथारनांगौ आरो गोजामजों बेरायजाथारा नामा लोगोबाबो लोगो खम दुश्मनसो खायसे नोंसोरखौथ' माथो खालामबावनो थुनथुलि नोंनि जिबनखौनोथ' मालायजोंलाय आरो बहा रुजुनो हानो दे बा मेयरनोबो फन हरनाय जाथ'थाराखै र' मालाबा हरगोन आं मोजां मोनबाथ' बिसिनि बायदिसो जानांगौ मेयर हाथरखिनि बायदि मोजां मोनबाथाय मोनबाय लाथारोबो ना मालाय नङाबा मा हे दसेनो ब्रेकआपनो दसेनो माबानो गोदान मोनबायनो ओमफ्रायथ' आं सानलायलाङो आंनि जानो गोनाङाबा सोरनि बयफ्रेन्ड जाखुमानानै दंलै नाथाय आंहाथ' जानला माला मोजां मोनलाबायखाया रावखौबो बास सानसोरांखौल' जिबायदि लोगो सानथारोमोन आं दा आरो हे बेबो मानोना नों बुंलायलायदोंमोन ना सानसोरां जे सिखाव खावनाया थिग नङा मोनसे टाइमाव ओमफ्रायथ' आं सिखावबो खावखायासै दा आंनाव नांनाय माखासे माने बै बदनामफोरा आरोना सिखाव खावनायनि बेखौल' स्रां खेबसे खालामनो हाथोंसै आङो अब्लानो आंहा खुनु टेनसनबो गैला बेबायदि नाम लानानै थानो हाया आङो थुनथुलिया दाबो आइनि थाखायसो दंथ'यो आङो ओमफ्रायथ' आइयाबो मोजां जाहांबाय र' नोंनि गाज्रि भक्ता सुरु माया मारै बिदि जानो मोननाय मारै नों आंखौ हमनाय मारै आंनाव फैसा सोनाय सोर होनाय बेफोरखौ गासिबो एरनजोबगोन आं सैथोआलाय सानसेबाबो नुजाखायोनो बेखायनो जेबो मोना आरो आइनि थाखायसो थाद'खादों नालाय र' एबार आरो बावखायाखैबो आं दासिमबो बाट बेफोरखौ सानथ'वाखै मानोना आइया इम्परटेन्टसिन नालाय बेबायदिनो एसे दसे समबो बेरायलांनांगौ ना होमबासो माने खर'फोरनि माबाफोर टेनसन दंबाबो थाजा जायो ब्रेना आरोथ' टेनसनफोराबो स्रां थाङोना मारै मोनलाय गाना ओमफ्रायो बेलासि बे बोथोराव फै रजे आंनि सेराव ससेखौ रोंलालै आङो नोंनि थाखाय बेसेबां बेबायदि दाय जाबाय थाबावनो हो आयु बाबा मा खालामनो नागिरदों नों आंखौ गावनि बिमाखौ दानथारसै आबा आयु
नों बायदियाथ' बुहुमाव थानायनिफ्राय थायैया साबसिन नङा होमबा? सोरबा दंना बिहामजो माबा मेरा फाग्ला जाबायहाय बाचाव मा दाय मावबोखो नोङो हो बेसेबां बासायबाय थाबावनो नोङो बांद्राय अभार खालामबाथ' माथो खालामबावनो ना ओरैबायदि अबस्था आंथ' खानोबो हाला आयु दिनै नामु निशानानो गोमोरगोन मिथिबायना आयै आबा फाग्ला जाबाय नामाहाय नोंनि आइसो आबा नोंनि आइ नों आंखौ सिनायला आबा सिनायनायखायनोथ' नोंखौ अनबाय थादोंमोन नाथाय नोंथ' गोरोन्थिनिफ्राय गोरोन्थि नोंनि एकदम गोरोन्थियानो जोबाना दायनिफ्राय दाय